nih guys, मोननै मानि ओंखारदो. 140. जों दोङो फंबायमोन. स्पेशली थैंक यू सो मच गाइस. नोंथांमोननिसिम नोंथांमोननि अननायावनो दिनै आंनि चेनेला 10K क्रस जाबाय. 10K स्पेशलनि मोनसे राइड लादो. जों दा रुमाव दोङो. बरमानिफ्राय जोङो दिनै 165 किल'मिटारसो जागोन सरलपारासिम. दा जोङो थांहोलांनोसै. नोंथांमोना दा मट' ब्लगाव नायलांबाय थादो. अलमस्ट दा टाइमा रुमनिफ्राय ओंखारनायावनो 8टा जाबाय जोंना. बोथोराबो आरो थान्दाथारना दा ओंखारनो हागौआ फुङावनो सिखारनो एसे टान जायो. दुगैनोबो दै गुदुंसो खालामना दुगैनांदो. जोंना माने रुमाव टेंकआवसो थायोना दैया. टेंकआव थाबाथाय आरो सुहाबजोबना थायो दैया. अ माय गड, आं दानो ब्र सासेनि आरएसखौ सलायदों गाइस. नोंथांमोना दिनै फुल जस आरएसदो नुगोन ब्लग. मानो गानाखै हेलमेट? गाइस जोंना हेलमेटआ इनाबो गैया. लामायाव लालांगोन ओमफ्राय गंसे बायलाङो जोङो. एसे खम दामि बायलांगोन आरो इमारजेन्सि. फाय दा मोनफैलायबाय जों नै पाठशाला. थाव सोना लानि, माने थाव सोबोआखैमोन जोङो. एसे नांखागोन दिनै थावखौ. 5.27 इसे दोंखायोमोन ना आरो एसे आंनाव. गाइस आङो क'क्राझार साइडजों थाङिया एसे गोबाव जाबायमोन दे. आरो नैखिनियाव मोनसे बरपेटा डिस्ट्रिक्ट हाबांनायाव टल प्लाजा मोनसे गोदान खुलिबाय. हेलमेट दखान नागिर जोङो बरपेटा हावलि मोनफैलायबाय. नैयाव हेलमेट दखान मोनसे नुदों गाइस. नै सिं हावलि मोनांखिनियावनो दखाना नै बाट इयाव हेलमेटनि एसेसरिसा जोबना दोङोनो. हाइरेन्सर बायना किता बायाते নহয় হাইৰেঞ্চৰ হেলমেট. হেলমেট বৰ্তমান নাই, মই আমাৰ নতুন দোকানে দিলো. মানে এসপ্তাহ ভিতৰত পাই যাব. মই অৰ্ডাৰ দিছো. ঠিক আছে দাদা. ওকে দাদা. পিছত থ্যাংক ইউ দে. नै खाथियावनो मोनसे दखान दङ नै. इयाव माने हेलमेटआ हाइरेन्सनि दोङो. কি বয় কোম্পানীটো? তাৰপিছত এইটো কিমান প্ৰাইচৰ আছিল? পাৱাৰটো ইটো সেম আছিল ন প্ৰাইচটো? 1200. যাই আছো, পিছত লগ পাম দে. जाबाय दा हेलमेट लानाया. Oh my god. Oh my god. RS versus Tube Drive. Street road. DS6 RS versus DS4 200.
केबिनटा मोजां ना आरएसनिया बाट डिउकआ डिउक 200आ 135 136 इयावनो लक जायो पिकआपाव खिन्थु डिउक 200 आं ओंखारलांखायो टपेन्टआव आरएस गोसोम ओंखारलांलायबाय सेकेन्ड एटेम्प बाट टपेन्टआव आरएसआ ओंखारलांखागोन आइ सियर गाइस नोंथांमोनखौ बेखौनो खावलायोदि बेफोरबादि रेसखौ सलायबाबो माने लामाखौ मोजां नायनानै सलाय आरो गारिफोरा खालि थायोबा मेन र'डआव टेस्टफोरखौ नायजायो जाफ्लांनायाबो जाफ्लांलांनोबो हानाय मालाबा दा आरो फुंद्रायाव गारिफोराबो एसे फ्रि जायो ना ना नारा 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 ना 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 गोजां बोथोरावबो अखा हालायो अखासो मोनबाय माथो बेखिनियाव ग'प्र'आ सोना लानांसिगोन आं गाइस खाना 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 इयाव जोङो दा ओंखाम जानो लाखिथ'दो गाइस दा जोङो ओंखामखौ जाना लानोसै निरामिस खाना जाथ'ला मिल्कि मा अर्डार होदो नोङो गैया जेबो बोरमासो जेबो गैयाबो होनो खिन्थु खोन्थानाबो लायो नोंथिं डेनियेल नों मा जानायदो दाउ जानोसै दे नायलांबाय था नोंथांमोना जों दा सरलपारायाव सहैबाथाय डाइरेक्ट मा इन्जय खालामो देखायजोबगोन दा गाइस जोङो हटेलनिफ्राय ओंखारबाय जाना लाबाय जोङो मोजाङैनो फुंनिफ्राय जेबो जायाखैमोन ना ओंखायनो जाबाय गोग्गोमैनो दायोथ' आरो जोंना सानसेया जानाय जाखानाय नङा सरलपारायाव जोङो थांबाबो जेबो ओंखाम ओरै जानाय जगार खालामाखै तारिगाव बारबाय जों दा गाइस फार्स्ट टाइम फैदो बे लामाथिं लामाया खालिथार पिकनिक स्पटआ नै बेथिं थांनांगो नौ नोगोर सिकनाझार बिदि दं माने आरो बर' सानैसो इयाव फैदों इसोरबो जोंनो ज' थांफायोनो कक साइडनिनो इसोरबो जायगा जायगा माने अखा मोनबोबाय आरो जोङो नै बेखिनियावबो आरो थाइफ्रिलायबाय आगोलावबो मोन्दोंमोन अखायानो जायगा जायगा माने हाबाय आरो लामायाबो एसे बायजोब्बाय सरलपारा थांनायखिनिया सेरफांगुरिजा फैनानै बिसमुरिजा हाबनांगोन लामाया मार गाज्रिखा साइड साइडआवनो हाग्रा गोजा अरनबारि जेबो न'खरबो गैया लामायाव मानसि सासेबो लोगोखौनो मोना भिउखौ नायहरलाय बरिया नुहुरखादो आंथ' सानदोंमोन हाग्रा गेजेर गेजेर फैयै फैयै जेबो न'खर गैया खोमा होनना खिन्थु हाग्रा गेजेरखौ बारबानो बेफोरबायदि गामिफोर मोनो आरो बरियाखा भिउफोरा जायबा मानसिफोरा बेयाव थाबायदो एसे गोजान गोजान न'खरफोरा मेंबायलै माथो जोंनि बाक्सानिफ्राय सरलपारा पिकनिक स्पटसिम 164 किल'मिटारमोन बेखिनिखौ आं सलाय हालानो लामायाबो एफा गाज्रि गाद्दा गाद्दि नुबाबो हेन्देलखौनो दाननो बादो ओरै सिदा थांबायानोसो लुबैबाय आं दा फाफ्लि मोननैया साजोब्बाय लामा इथिंबो दङ मोनसे पिकनिक स्पटआ इथिं सिदा खोमा भिउफोरखौ मार मोजां नुखाबाय आङो
टाइमखौ नायनो गाइस मोननै मानि ओंखारदो मोनथाम नङामोन मोननै ओंखारदो दा टाइमा अरिजिनाला 12:44 खोनासंलाय एटा 14 जाबाय भुटाननि खोमा थिं माने भुटानदो नांजाबखानायानो जाहैबायना मोनो दङ थांबाय फाय जोंनि साइडआव मोननाय बेखौ बारा गोजान गैखाला 10 मिनिटसोनि लामा दंबावो सरलपारा पिकनिक स्पटसिम इयाव जों दसे रेस्ट लादोंमोन फैनायावनो मेंजोब्बाय चलो चलो गाइस नोंथांमोनाबो सोरबाफोर फैफेराखैबा फै बरिया जायगा लामायाबो नै मोजां जाफिनलायबाय बेखिनिनिफ्राय हादान जानाय बादि आरो जायगाफोरा मानसिफोरनि न'आ एसे गोजान गोजान दंलाबायो वाव टां टां टाटा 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 tang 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 ta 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 unjungmu samanya sigangjungmu samanya jerawbe samanya guys गय बागाना बांसिन गय बागानानो दोंफ्रामजोबो फाइनाली गाइस मोनफैबायानो पिकनिक स्पट एन्ट्रि लाबाय जोंनियाव दा बाइक गंसेयाव 100 करि बासफोरनिया बेसेबां दादा साखा खब्रैनिया बेसेबां 250 दे बेनो जाहैबाय सरलपारा पिकनिक स्पट क'क्राझार डिस्ट्रिक्ट दैमाया नैबेनो गाइस फाइनाली जोङो मोनफैबाय अलमस्ट जोंना फैनायावनो 1 PM सो बाजिदो जोङो माने जायगा प्लेसखौबो रेडि खालामबाय जों माने अमा बेदर लाना फैदोंमोन नोंथांमोना दा नायनांगोन जों अमा बेदर लाना फैदो सावगासिनो जासिगोन जों दा अमा बेदरखौ नै नोंथांमोनाबो नायदो नै सावगासिनो नोंथांमोना भिउखौ नायनो हागोन सारा टिके wow लागतासे फैनानै जायखिजाया गाहाम नांदो प्लेसखौनो आरो पिकनिक प्लेसआबो ओरैबायदि गिदिर गुवार माने जेराव थाङा मानो जायगा मोनखागोन आरो दैमायाबो जाबाय फारनै साइडआवबो दोङो दैमाया ओमफ्राय जों दा फारसे दैमाखौ बारनानै फारसेथिं दोङो आरो नाइट केम्पिं खालामनोबो जोबोर मोजां जागोन जायगाया आरो कुल वेदार जों दा मोनसेल' बुस्थु एसे दुखु मोनदों आरोना बे बुस्थुआनो जाहैबाय माने अखा हादों फिसा अखा हादों ओंथियाथ' मानोबा अखा हादों दिनै जोङो फैनायनिफ्रायनो मोनदों जायखिजाया जोंनि डिस्ट्रिक्ट बारनायनिनो मोनदों बरपेटा हाबनायनिफ्राय ओमफ्राय बिथिं बङाइआवबो एसे मोनदों बेनि उनाव नै क'क्राझाराव बेखिनि ससेयावबो नै दा गैला अखाया दाबो गैथ'ला आरो सान्दुं दुंनाय अखा हाना होदो मा बुंनो सियालनि हाबा जायो बिदिबा सान्दुंबो दुङो अखाबो हायो सियालनि हाबा दे गाइस नोंथांमोना नायलांबाय थादो आरो नै फंबाय सासे फैदो फंबाय दिनैसिमबो मोनदों बिथिंबो सासे फंबाय फंबाया मानिनोमोन आं रुनिकाटानि नोंलाय एखे सानैजों फैदो बिसोरो गाइस जोंनानो जानाया रेडि Samadrop स्पेशली गासैनिसिमबो थेंक इउ सो माच गाइस नोंथांमोननि सापर्ट दङ दे दिनै गिबि ब्लगा 10K क्रस जाबाय आंबो नाजालांबाय थागोन मोजाङैनो भिडिअ खालामलांबाय थानो जेबोथ' प्लेनिं गैयामोन साडेनलि सरलपारायाव फैनाय जाबाय दिनैथ' जोङो थांफिननाय जानाय नंला
जायखिजाया जोङो नायनोसै माला थांफिननाय जायो जेबोथ' प्लेन गैया दासान्दि नैबे ब्रलानावनो जोङो थानो सानदों इनि उनाव नोंसोरखौ दानो जा बुंदों मोनाबिलि होननाय पिकनिक स्पट दोङोनो बिथांनि न'निफ्रायथ' बारा गोजान जायानो लांनो ओंखारदो एसे बुंना हो नेक्स्ट ब्लगाव नोंथांमोना नुनो मोनगोन नेक्स्ट ब्लगाव गाबोनथ' जों क'क्राझार फैगोन क'क्राझाराव नोंथांमोननि भिउवार्सफोरखौ माने दिरबिल नुहोगोन दिप्लाय नुहोगोन बायदिसिना नुहोगोन माखो माखो हायो आरो जेन'बा हानायफोरखौ देखायनोसै हायिफोरखौलाय मावबाव जेराव जेराव थांनाय जायो नोंथांमोना बेनि ब्लगखौ नेक्स्ट ब्लगाव नुखागोन दा जोङो पिकनिक प्लेसनिफ्राय थांसै मोनाबायबो एसे सानाबो हाबसिगोनानो मोनानि 4ता बारबाय दा दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै थेंक इउ स' माच गासैनिसिमबो भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय जों दा थांसै दिनैनि भिडिअखौ आङो फोजोबबाय नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन बाय बाय गाइस